उदालगुरिया दैनि सिङाव सुबुंजों लोगोसे धोननि गोबां खहा। जुब जुब गोबां अखा हानायनि जाहोनाव सारा आसामजों लोगोसे उदालगुरि जिल्लायाबो गोबां हाजो आरो अरुणाचल हाजोनिफ्राय गोबारै बोहैबोनाय दैमानि दैफोरा हाजो आफाङाव थानाय रायजो राजाफोरनि गोबां खहा खालामदों। उदालगुरि नोगोरनि साखाथिजों बोहैलांनानै गलंदि दैमाया माथावरि बायनानै खान्थालगुरि, नलबारि, मावरियापारा, दांदुफुर, गरमारा, हाजिरागाव, आमलाइगुरि, दहलापारा, निज उदालगुरि, मेटिपारा, मिलननगर गार्लस हायार सेकेन्डारि स्कुलजों लोगोसे उदालगुरि नोगोरनि गोबां फरायसालिफोरा दैजों गब'नानै दङ। बे लोमस्राव जानाय गामिफोरनि रायजो राजाफोरा आथिखालाव गोजौ जायगायाव खुंथाय आफादा रिलिफ केम्प खालामनानै होनायाव आश्रय लादों। दासिम गासै 1500 नखरफोरा गलंदि दैमानि लोमस्रावनाय दैजों भुगिनांदों। बेराफारसे बे लोमस्राव जानाय जायगाफोरखौ नागिरनाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ सुलाद लायो आरो सोरखारनि फारसे थाब राहा लानो खावलायहरदों। मख'जायोदि बे गलंदि दैमानि माथावरि बानायनो आसाम सोरखारनिफ्राय गोबां कोटि रां मन्जुर जादोंमोनब्लाबो मोजाङै खामानि मावनाय जायासै। जाहोनाव बिनि थाखायनो उदालगुरिनि थागिबि रायजो राजाफोरा बेबायदि गाज्रि अलखद आरो हालोदाव भुगिनांबाय होननानै बुंसारो। आथिखालनि आसामनि जि थासारि बे थासारिया जोबोद गाज्रि आरो बेखायनो गाज्रि जे आसामाव जि मिथिंगायारि जि मोनसे खैफोद जि दैबाना आरो खुरखानाय आरो लेन्डस्लाइड जानाय गासै आसामानो दिनै मिथिंगायारि खैफोदजों मोगा मोगि जानांदों आरो बे बाथ्राफोरखौ लानानै भुटान आरो अरुणाचलनि जे हाजोनि दै आरो बांद्राय अखा हानायनि थाखाय क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि, सनितपुर, बिश्वनाथ आप टु धेमाजिसिम गासै माने दैबानाया दिनै लोमजोबनानै दङ। आरो आं बे समाव उदालगुरिनि गलंदि जि माने दै बे दै खाथियाव दङ बेयाव जि माथावरि दंमोन बे माथावरिया बायनायनि थाखाय बे उदालगुरि टाउननि जि हेडक्वार्टार बे हेडक्वार्टारा कमप्लिटलि दिनै लोमबाय आरो लोमनानै दिनै बेयाव हा खुरखानाय रौता उदालगुरि लामाया दिनै बन्द जाबाय। तामुलपुर उदालगुरि जि रोड दंमोन बेबो बन्द जानो थांगासिनो दङ आरो गोबां माने लामाफ्रा दिनै बन्द जाबाय आरो रेलवेयाबो अलमस्ट दा माने खारनो हायै मोनसे अबस्थायाव। दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो भारत सरकारखौ खावलायदों बे मिथिंगायारि जि खैफोद बे खैफोदनि समाव आसामनि गासै सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय बा जिखिनि डेमेज जाबाय रेस्किउ अपारेशन, रिलिफ एन्ड रिहेबिलिटेशन बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जाहाथे रावनिबो सुबुंनि जिउआ जाहाथे थांनो गोनां जाया, जायफ्रा दिनै रिलिफआव दङ बिथांमोननो मोजाङै जाहोनो आरो बिथांमोनखौ जोथोन लानो हायो। आरो बेबायदि नेचारेल केलामिटिसनि समाव जों नुदों जे केरेलायाव 20,000 कौटि हरदों, मालाबा नोङो उरिष्यायाव 10,000 कौटि हरदों। दा बेखायनो भारत सरकारनि PM रिलिफ फान्डनिफ्राय जोङो दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा 20,000 रां सेन्ट्रेल एसिस्टेन्स आसामाव पेकेज हिसाबै हरनांगौ आरो लोगोसे जि दानि जि मिथिंगायारि जि थासारि दैबाना आरो जि खुरखानाय आरो लेन्डस्लाइड जानाय बे गासैबो थासारिखौ नेसनेल माने डिजास्टार बा नेसनेल प्रब्लेम हिसाबै डिक्लेयार खालामनांगौ होननानै जों दाबि होबोदों आरो दिनै स्ट्रंलि जोङो भारत सरकारखौ जोङो खावलायदों आरो दाबि खालामदों जे बेखौ नेसनेल प्रब्लेम हिसाबै डिक्लेयार खालामनानै गासै नेसनेल कमिटमेन्टखौ जाहाथे फुरा खालामो। एक इस्ट पलिसिनि बाथ्रा बुंनाय जायो, लुक इस्ट पलिसिनि बाथ्रा बुंनाय जायो, अष्टलक्ष्मी होननानै मदि बिथाङा फैनानै बुंफैयो। नाथाय आसामनि दिनै गासै 3,25,00,000 सुबुङा दैनि सायाव गोजावनानै दङ आरो जेथिंबो दै, जेथिंबो खुरखानाय, जेथिंबो डिजास्टार डिभास्टेसन आरो बे टाइमाव अष्टलक्ष्मी होननानै मदि बिथाङा फैनानै बुंफैयो। नाथाय आसामनि दिनै गासै 3,25,00,000 सुबुङा दैनि सायाव गोजावनानै दङ आरो जेथिंबो दै, जेथिंबो खुरखानाय, जेथिंबो डिजास्टार डिभास्टेसन आरो बे टाइमाव जोङो गावखौनो सांग्राङै रैखाथि खालामनानै लाखिनांगोन। आं बेखायनो खावलायबाय दिनै गलंदिया बायदों, बिनि गुबै जाहोना जाबाय गलंदिनि फारनैबो बेयाव माने माथावरि खोनाय जादोंमोन। नाथाय 14 कौटि रांजों DRD आसननि आन्दाराव थांनाय 8-10 बोसोर सिगां गलंदिनि जि माने माथावरि बे माथावरिखौ माने बालाहाजों खोनाय जादों। बेयाव साइन्टिफिक मोनसे मेथडनि गेजेरजों फुल प्रुफ मोनसे बेबस्थानि गेजेरजों
बे फैसाखौ दिनै बाहायनाय जायाखै आरो थांनाय समाव 20 बोसोर एमएलए जाबाय 10 बोसोर मन्त्रि थाबाय उदालगुरि समस्तिनि आरो माजबाद समस्तिनि खेबनै एमएलए जाबाय बिथांमोना बे माथावरिखौ जेरैबायदि बाहायनांगौमोन बानायनांगौमोन आरो बिथांमोननि नेतृत्वआवनो बे माथावरिखौ बानायनाय जादों खिन्थु बेखौ बालाजों बानायनाय जादों दिनै मावरियापारायाव बे माथावरिया बायबाय आरो उदालगुरि टाउना लोमजोबनानै दिनै खुरखाबाय आरो गासै लामाया दिनै बिच्छिन्न जाबाय बन्द जाबाय बिनि दायनिगिरिया सोर आरो बे फैसाया बबेयाव खरस जाखो आरो बबेयाव थांखो बिनि सायावबो तदन्त जानांगौ होमबासो मोजाङै उननि समाव बे आसनिफोरा रुपायन जागोन आं बेखायनो दिनैनि बे दुर्जुगनि समाव गासैखौबो सांग्रां जानानै थानो थाखाय आं खावलायबाय गोजोन्थों